UPL नि आखल आखु बिखौ मिथिखानानै आं फैनाय हिसाबाव नोंथांमोनखौबो आं खावलायदों। डिसिआ जोंनि आन्डाराव खिन्थु दिनैसिम डिसि को अनलि गभर्नर अफ आसामाल' सालायनो हायो। प्रेसमिटनि गेजेरजोंनो आं बिथांमोननो जों मा मावदों मा मावा बिथांमोना बेखौनो मिथिगोन आरो जुदि थाबाय थायोब्ला जोङो नुनो मोनदों दिनै एक्सटार्नल फोर्स दैट मीन्स जोंखौ जे बुस्थुफ्रा कन्ट्रल खालामदों दिनै स्टेटआसो कन्ट्रल खालामदों। जोंनि अटोनोमास डिस्ट्रिक्ट काउन्सिलनि जिथु पावर एंड फांक्शन बे बुस्थुआ दिनै जोंनि बर'नि आखायाव थायाखै। दा बिनि जाहोनाव जोंनि हारिया गोमालांगोन, जोंनि हा हुआ जोबनो थांगासिनो दं। डिमार्केशननि नामाव बिथांमोना गोगोम बुस्थुखौ जोंखौहाय डाइवर्ट खालामदोंमोन दे बर' हारिया जुदि डिमार्केशन जायोब्ला बे जोङो थख' जोंनि बर'लेण्डखौ सोरजिनो हागोन होननानै। नाथाय डिमार्केशननि खेथ्रआव मा जादों टटेलि नोंने फरेस्ट रिजर्व एरियायाव जोंनि बर' हारिफ्रा दङ। दिनै जोंहा बेनि थाखायनो जोंहा साननाय फैदों। साननाय फैनायजों लोगोसे जों नुबाय BTC Accord and BTR Accord the differences big difference दङ। जेराव BTC Accordआव जोङो गाबथानो होदों, जोङो फारसेनिफ्राय जोङो BTC Accordआव डिगनिटी गासैखौबो जोंनो होजोबनाय हिसाबाव जों BTC Accordखौहाय जों सिफायनो थांनो गोसो जाया। दिनै जों BTR Accordखौ जुदि जों लायोब्ला जोंनि टटेलि डिगनिटी अनर रिसपेक्ट बे जोबनो थांगासिनो दं। मानोना दस्रा जुदिबा प्रमद बर' सारनि अनगायै बेखौ कन्ट्रल खालामहरनाय अलरेडि ब्राह्मण जातिफोर दङ एबा थिंटां दङ। बे मानसिफ्रासो दिनै जोंखौ कन्ट्रल खालामनाय हिसाबावहाय जोङो जोंनि BTCखौ बासायनो थाखाय फैफिननाय जादों। दिनैनि थाखाय जे जाहोनाव जोंनि मानो गोनां डिप्युटी चिफ काम्पा बरगयारिया जोंनि 14 दुवारावहाय जेननो गोनां जादों। बेजोंनो लोगोसे जोङो 14 दुवारनिफ्राय बिराद नन बर'फोरखौ इनफ्लुयेन्स खालामदोंमोन। स' बे आंनि सिनायथिया गिबियावनो आं UPLनिफ्राय फैनाय, बेनिखायनो आं दा नोंथांमोनखौ UPLनि आखल आखु बिखौ मिथिखानानै आं फैनाय हिसाबाव नोंथांमोनखौबो आं खावलायदों बे नोंथांमोनाबो अन्नानै UPLआव थायालाबानो BPFआव फैदो, नांगोल सुइयाव भट होदो, MP भटखौ देरहाहोदो। दिनैनि बे निउसाव आं बेखौनो बुंनो सानो दे जोंनि BPFनि जानानै आङो रायजो राजाफोरखौ मोनसे मिथिसार हरनो थाखाय बे मिडियानि थ्रुयै नोंथांमोननो आं मोजां खोथाखौ बुंहरनो नागिरदों। हारिखौ अलखदनिफ्राय बासायनो, हारिखौ जोङो मोजां जौगाहोफिननो थाखाय जोङो BPFआव जइन जादों। आरो बे जइन जानानै दिनै जोङो नुनो मोनदों जोंनि हाग्रामा महिलारि सार जाय बिथांखौ जोङो बर'नि आथिखालनि बिफा होनो हायो, बर'लेण्डनि बिफा होनो हायो। आरो बेजोंनो लोगोसे जों बिनि अननाय बिनि जिथु जोंखौ खेल लानाय नुनानै हारिया गमामायैनो खौसे जाबाय। आं मोनसे मिथिहरनो सानदों दिनैहाय जोंनि UPLनि दैदेनगिरिफ्रा स्पेशली जोंनि मानो गोनां फेरेंगा सार बिथाङा दि बुंबाय थायो सब समय UPLआ देरहानाया रोखा दानि आथिखालनि MP इलेक्शनाव। किन्तु आं बिथांनि बुंनायखौ बुंनो नागिरो बबे फिल्डआव बिथाङा दिनै मैया दाखाल EM जानानै बबेसिम फिल्डआव बिथाङा बेरायनानै सोरबादि मानसिखौ दिनै कनभिन्स खालामनो हादों बिथांनाव आं सोंनो सानग्रोदों। बिथाङा गावनिनो अन केडार्सफोर गावनिनो अन नांगिरि मानसिफोरखौनो दिनैसिम गाव लाखिनो हायाखै। बिथांनि रिलेशनशिपखौनो बिथाङा दोननो रोङा। दिनै बिथाङा बुंदों 80% देरहानाय एबा BPFआ गोमालांनो थांगासिनो दं, बे नङा। दिनै जोङो फिल्डआव एन्टायर BTCआव फ्लाइं स्क्वाड जानानै जों मावनानै जों नुनो मोनबाय बड' एन्ड नन बड'स टटेल गासैबो BPFखौ हांख्रायफिननानै दं गोसो गोरबोआव। दिनै बिथांमोना ओंखारनो हायाखै। बिथांमोननिफ्राय थाइसे थाइनै फैसा मोनगोन नामा, बे सरकारनिफ्राय जों नाजावना जानो हागोन नामा होननानैल' बिथांमोना स्ट्रिं थानानै दं। नोंथांमोनाव हयथ' बिलबो थाबथानानै दं। बे बिलफोरखौ नाजावनो थाखाय दिनै बिसोरो रुलिं गभर्नमेन्टनिफ्राय बाहेरायाव नुजायाखै। दिनै नन बर'नि भटखौ प्रेक्टिकली आं जेनुइनलि बुङो 80% भटना जोंनि BPFआव गोग्लैनो थांगासिनो दं रायजो राजाफोर। आरो BPFआ मोननै लकसभा नोंनो क'क्राझार लकसभा काम्पा बरगयारि सारा बे देरहानो थांगासिनो दं। आरो नोंना दुर्गादास बर' जितु उदालगुरि आरो दरंनि लकसभानि बेबो देरहानो थांगासिनो दं। बेजों लोगोसे जोंनि हाग्रामा महिलारि सारा मानो गोनां हाग्रामा महिलारि सारा जोंनो होबावदों
सनितपुर लक सभा गुवाहाटी लक सभा बरपेटा लक सभा बे मोनथामावबो जोङो गुलाय गुजाय खालामनानै जोङो देरहानायनि चान्सआवसो दङ दिनैहाय माने जोंनि एन्टायर आसामनि रायजो राजाफ्रा दिनै जोंनि हाग्रामा सारखौहाय मोनथिगौ आरो बिनि अननायखौ मोनदों दिनै बिथांमोना बेखौ कारापसननि केसावल' लांबाय थायो नोंथांमोना बेखौ बुजिनानै ला इउपिपिएलनि दैदेनगिरि लिडारफोर प्रमद सारनिफ्राय लानानै फेरेंगा सारनिफ्राय लानानै नोंथांमोननि जितु कनस्ट्राक्शन खामानिया सोलिदों नोंथांमोननि मिसेसफोरनि नामावनो नोंसोर कनस्ट्राक्शनखौ मावगासिनो दं दिनै जोङो थाङोब्ला डाइरेक्टलि जों नुनो मोनगोन नोंथांमोना सालायनो कनस्ट्राक्शन किन्तु नोंथांमोननि कन्ट्राक्टरफ्रा खामानिखौ मोनाखै दिनैहाय मोननो थांगासिनो दङ दस्रा हारिफ्राबो मावफैदों जोंनि कन्ट्राक्टरफ्रा गासिबो जोङो सिलिंखार जालांजोबनानै दं बिनिखायनो आंनि मोनसे खेबसे खुलिहरबावनाय गुरैयैनो जोंनि रायजो राजाफोरखौ नोंथांमोना हारिखौ जातिखौ बासायनोब्ला नोंथांमोना जुदि हारिखौ गावनि गथ' गथायनो गालांनो सानदोंमोनब्ला हा हुखौ मोजां रैखाथि होलांनो सानदोंब्ला अन्नानै BPF खौ सापर्ट होफिनदो आरो जितु जोंनि 16टा डिपार्टमेन्ट अफिशियली बिथांमोना अलरेडि आसाम गभर्नमेन्टनो हरबाय किन्तु मैया दाखाल बिसोरो जोङो देखायदों प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सिगनेचार लानानै किन्तु बेयो दासिमबो जों बुंनो हाया बेयो अफिशियली फैदोंना फैयाखै आरो साख्रि होदोंमोन बिथांमोना साख्रि होनायनि नामाव नोंसिना बिथांमोना अपइन्टमेन्टबो होबायमोन बे अपइन्टमेन्टआबो दिनैसिमबो अफिशियली एक्सेप्टेड जायाखै मानो होनबा सालारिखौ बिसोर होनो हाया रेभिनिउ गैया बिटिसिनि जेसेबां रेभिनिउ दंमोन बिथांमोना आसाम सरकारनो हरजोबनानै दङ आरो बिथांमोना होनदोंमोन डिसिआ जोंनि आन्डाराव किन्तु दिनैसिम डिसिखौ अनलि गभर्नर अफ आसामाल' सालायनो हायो दिनै गभर्नरनि आन्डारावसो डिसिआ थायो सोरबा बिटिआरनि CM एबा सोरबा एक्जिकिउटिभ EMनि आन्डाराव थाया दा बिनिखायनो नोंथांमोनखौ आं बुंनो सानो जोङो जुदि बिटिआरनि दफाखौ डेभेलपमेन्ट पेकेजखौ जोङो नांगौ जोङो बयनोबो नांगौ डेभेलपमेन्ट पेकेजखौ किन्तु बिटिआरनि डेभेलपमेन्ट पेकेजखौ टिल नाउ दिनैसिम बिथांमोना मोनसेबो मावफुंनो हायाखै लाबोनो हायाखै दा बेफोरबायदि बिराद गिदिर अलखदनाव जोंनि बे बिटिआर गभर्नमेन्टनि आन्डाराव जों थायोब्ला अलखदनाव गोग्लैनानै दङ जोंनि हारिया जोबस्रांगोन जोंनि राव हारिमु डिगनिटि जितु बर' पिपलनि डिगनिटि जोंखौ जेरैहाय बिटिसिनि आमोलाव सिनायमोन बर' होननानै जोंखौ मान होयोमोन बर'नि लिडार होननानै जोंखौ रेसपेक्ट होयोमोन बेफोरो जोबनो थांगासिनो दं बिनिखायनो आं गुरैयैनो खावलायबाय अन्नानै नोंथांमोना नन बर'नि जुदि 80% BPF सापर्टखौ मोनखाबायब्ला BPF रोखायैनो देरहालांसिगोन मोननैबो लकसभायाव आरो बिनिफ्राय अनगायै एक्सट्रा मोनथाम लकसभायावबो BPF देरहानो थांगासिनो दं बिनिखायनो नोंथांमोनखौ आं खावलायबाय बर'फोरखौ जायनाखि जोंनि BPFनि सापर्टारफोर गोसो बायनाङा गोसो गोरा जा आवगाय नांगौला भट हो हाग्रामा सारा देरहागोन काम्पा सारा जोंनो MP जानो थांगासिनो दं दुर्गादास बर'आ जोंनो MP जानो थांगासिनो दं आरो नोंथांमोना फै जायनाखि इउपिपिएलआव दायो स्रि थाखोमानानै माबा मोनसे BPF गोसोआव सापर्ट दङ बिथांमोनखौबो आं खावलायबाय स्रि थाखोमानांला अपेन जादो आरो नोंथांमोननि बेसेन गोसा भटखौ जोंनि नांगोल सुयाव भट होनानै काम्पा सारखौ जों दुर्गादास बर' सारखौ जों देरहाहोदो खुलुमबाय।